Hah? मा थाङो? Tapu. Tapu? मा tapu? Tapak. Gaखो? Gaखो आंबो गाखोला? Ang biar jilakan. बेयाव जिरायनो? आंबो जिरायगोनलै बाहायाव। गोलैगोनथ'? बेयाव गाखोगोन ना गाखोला? हा? Ya kaku. गाखोदो। गाखोबाय आरोना? गाखोबोबाय आरोना सानैबो जोङो। Sanebu kaku kuwana. सानैबो गाखोबाय। Barangku. र'ब्रा सानै थांगोन ज'नो। र' आं हमथाबाय नोंखौ। नुबाय? जालायबाय hwilang गेलेनोसैलाय नैयाव। hwilang जारा। नों जिरायनो हायो जानो? hwilang गाखोबाय दा? गाखोबाय? मोजां? मोजां मोनबाय?